र'दे बे दखानाव थान्दा लाग्रोनां लायाबाबो जासिगौमोनदां जोंहा थांनायावबो नै लेट जाथारबायना माथो आरोथ' माबा मिथिङासो जालायलांबाय बे दाहालागै देलै लेट जामालाय माथो जाखो ओमफ्रायलाय मालाय जायनि मिथिं दं हौवा हिनजाव सानैबो थाबानो जाबायना जोंहालाय माथो नायलाय बोरै बुंखायो दिनै नोङो होमबाबोथ' ना दे दसेल' थाथ' र' ओमफ्राय नों थान्दा लोंलाय थानोसै आरोथ' ना बांद्रायबो लोंजाया बियो मोनसेफोरल' लानानै फैदो सोरां जुरेनबो हैनोसै नामा एसे खर'फ्रा थान्दा जाथों माइदि होनथारो गावहाबो माबा थै मालाया मा जादों आरो नोंहा मा दे थाथ' र' दे ओमफ्राय थाब लानानै फैदे र'ना दखानावथ' हाबनो होग्रो ओमफ्राय माबाफोर नांगौमोन नामा दे जेबो नांथ'ला माथो नांबावगौ आरो बेखौल' लानानै फैदो आयौ हजोंबा मिथिंफोरा माबायदि जाखोलाय दा जागोन ना जायाखै बेबा आंहासो माबा बोरैबा मोनलायलांबायलै बिखायानो माबा गुलुब गुलुब रिजाल्ट मोनसिगोन बायदिसो मोनबाय आङो मा जाबावगोन दिनै आं एथ' बिदि जागोन होननानै सानाखैमोनलै जिबनावबो नायनोथ' हाखानायानो नङा आङो अब्लाबो खेबसे थांनाय नायनोसै र' आयै आनोबा बोरैबा मोनलायदों बिदि गाबज्रिनाय खोनानानै ओं हामाथो जानायखि आइ सान्दुं गोसाना न'आव थाब थाब थानांगौ हामाथो नांगौ जानायखि नोंलाय मा चक्लेट बेलाय हो मा चक्लेट लामा सामा बिदि मेथाइ बिनायखौनो गारा नोङो हो नाङा चक्लेट जाया हाथाय सेवो ना चक्लेट जाबा गथ'आ इमान मोजां बिदों बिमाया मानो रागा जोंनांगौ दिनै चक्लेट र'खौनो बायनो बाबाय आरो फिसानोनो नाङा दे मालाबा जा ओरैनो फैसा लाबोखायाखै आं बांद्राय बांद्राय अख्रा जानाङा आइ मिथिदों हो न'आव थांखासिगोन ना दा ओंखामखौनो जाहै न'आव मासे अख्रा नोंलाय आइ हो जेखौ गोसो बेखौनो बिलाबाय थागोन बेखायनो नोंखौ जेरावबो लांफानो बायो आङो मिथिदों बेखौ बिलाय खालामबाय थागोन हेल' नानि नों चक्लेट जानो लुगैदों न' दे होमबा आं नोंनो बायना होगोन दे नाङाहाय ना मानो बायनांगौ जाखो जेबो नङा दे नानि आरो एथ' मोजां बिदों न' बैलायथो दखानाबो खाथियावनो दंखायो न' बायना हरनि र' आङो बेनाबाथाय बिदिनोसै बिनानाव बेखौ बिलाय जेरावबो लांजाथारा गथ'खौ जेबो नङा दे आरो उन्दै मानसि नालाय नों आं हरनायखौ जागोन ना नानि आं नोंनो चक्लेट बायना हरगोन दे नाङाहाय बिनानाव बेलाय उन्दैया बिदिनोसै बेना दा न'आवबा ओंखाम जाहैबानो सिरि थागोन बियो दे जेबो नङा आब' आं बायना हरनि र' ओमफ्राय बिनानावा बहाबा थांनो नागिरदों नामा सोर जाखोमोनबा सिनायलाङासै आंहा माने जोङो फाग्लि गामियाव थांनो नागिरदों जों माने आंनि हौवाबो दङ बै दखानावनो माबा बायदोंमोन दे अब्लालाय आफा मिथिङाव थांसै ना औ आइ थांगोन र' आइजोलि माबोरै थांनो हाबावनो दिनै मिथिङाव माथो खालामबावनो दिनै आफा थाङाबाबोथ' जाया न' जावैसोआनोथ' मानो बिदि सानखो दिनै बेनोथ' आफा गुमैया मानो बिदि सानखोबा दा आइजोलिनि जिउआ मा जागोन दिनै आइ आफा मिथिगौ ना आंबो मिथिङाव थांनो गोसोआनो जायासै नोंसोर मोजाङै थादे आइ दे आं जेब्लायबो नोंसोरजोंनो दङ आफा मानो बिदि होनदों दिनै नोङो हा ओमफ्राय नों बहाबा थांनो नागिरदों ना माथो जेरावबोथ' थाङा ना नोङो ओङो आइ बहाथो थांनांगौ आंलाय आंथ' नोंसोरजों दङ ना अब्लालाय माथो मोजाङै थादे होननांगौ नोंलाय ओमफ्राय आफा थुदो थांसै जोंबो मिथिङाव लेट जागोन ना दे नों थांदोना आइ आं दा दसे उनाव थांगोन र' नाथाय आफा थांगोन दे आं आइ गोसोआ एसे मोजां मोनथ'वाखै र' बेनोथ' आफा आंबो ना गोसोखौनो मोजां मोनथारासै नाथाय दा थाब फैदे आफा दे आइ जागोन दे थांसै ना थांनायाथ' थांसै दे ओमफ्राय ना ओमफ्राय जोंहा नैबे नानिनो चक्लेट लाबोना होफैलाय आयौ नाङाहाय बिनानाव आइया होमबाथ' लाबोखादोंना नै आं दासो बायना होमबा दे बेखौनो हरदो नामा नानिनो
नों जागोन ना ने दे मामि थेंक इउ होनदों आंकोलखौ नानिया मोजांथारथ' बिनानाव नोंना हासबेन्डआ उन्दैफोरखौ बिराद मोजां मोनखायो खोमा न' ओं आब' बिराद मोजां मोनो हा न'आवबो उन्दै दंखायो खोमा न' ओंहो आब' गैथ'आ उन्दै रावबो दे जेबो नङा दे होमबा बिनानाव जोंबो थांसै खोमा आरो बे चकलेटखौ हराबाबो जागौमोन उन्दैयालाय बिदिनो अख्रा खालामबाय थाखायो दे जेबो नङा आब' जा मोजां मारमोनथ'ना उन्दैया आंना बेखौबा बिमाया अना खाना रायगुलायो दे थांसैथ' ओमफ्राय ओं गावनो दखानाव हाबबाय गोबाव जालायबाय जोंहा आच्छा दे बिदिबा दाथ' बयबो फैजोब्बायानो दे दायो मिटिंखौ जागायजेननोसै बिदिबा माबोरैनो जागायदो हिनजावना हनै गोसो थोनायाबो फैखाबायबालाय ओइ बांद्राय गोबावखौ नेनो बायलै आं आयु हा हाखु दाखुलाय बोरै जानांगौ जाखोसै माबा नाय सोरांबाबु जोंबो मा जादों मा मादों बेखौ मोजाङै मिथिना लाग्रोनांगोन ना ओइ मिथिनांगौलाय माथो दंब्रा डाइरेक्ट फाथैलायल' बिसिबानो जानायानो हा बेखौनोथ' नोंसोर मानि थाखाय फाथैलाय बिसिनो नागिरदों जोंबोथ' एसे मोजाङै मिथिग्रोनांगोन ना माथो मिथिनांगौ दंबावोब्रा जायखिया फाथैलायल' बिसिनोसै रानलायलांसिगोनसो बे फाथैया हाबाब मा होननाय जाखो बेलाय फाथैलायखौ बिदि बिसिनो होनबानो जाया नङाना आसलथे मा जामारदों गासैबो खोथाखौनो जोंबो मिथिग्रोनांगोन आरो बे सिमाङालाय सोर जाखो आंनि हिनजावनि गोसोथोनाया बेनोथ' आरो नंगौलै रायजोफोर नंगौ बे सिमां होननाया आंनि हिनजावनि गोसोथोनाय नोंसोर मिथियाखैमोनबा दाथ' मिथिबायना बयबो ओमफ्राय जुरि नोंनालाय हा बोरैथो गोसोथोनाय थाबावखो हाबा जाखांनानैलाय हाबा जाखांनानैलाय जानो आरो बेखौथ' आं मिथिलाना आंनि हिनजावनाव सोंदो लोखि सारा दालाय मानि सना बेयावनो आंजों फाथैला बिसिना हाबा लाखादो जाम्बिलाय नोङो सोरां मावजि बुन्दा जानला मानला बुंनायखौ गारा बियो ओइ जाम्बिला आंखौ माथो बुंदोंब्रा हनै नोंना गोसोथोनायाबो दंखायो खाथियाव आंथ' एथ' मोजां चान्स मोनबाय नोङो रायजो राजाफोरनोबो खोन्थाना लाखादो फाथैलाय बिसिग्रोनि दायोसो मोनगोन दे ओमफ्राय सिमां नोंनियालाय सोर सोरथो फैदों बाबु मिथिङाव आंनि आइ फैदों सिमां बिमाया आंनो माथो फंबायसोलाय आरे फंबाय ओरै उल्थानो बहाथो थांनो नागिरदों नोंलाय हा मिथिङाव थाङा होमबा नोङो बोजोंथो थांनो नागिरदों मिथिंलाय माबा आदा आं दा दसे उनाव थांगोन दे हाबाब फंबाय मानो दा दसे उनाव थांबावनो आंजों फुखादों ना आंबो नै दासो फैनो सोलाबदों मिथिङा दा दसे उनावसो जागोन होनदोंमोन आदा आं दसे खामानि मोनसे फिसा मावनानै थांगोन दे औ फंबाय नोंखौथ' नांथारगोन नङा होमबा जुरि आयंनि बिफा जाहैबाय जेराव माथो खालामबावनो आदा आंनि फिसाजोनि खाफालानो बिदि जाहैबायबा दुखु दाजा फंबाय गासैबो इसोरनि सायावसै हा माथो दिरुं लालायनाय जाखो दिरुङा माने मोसौ मासेखौ खालांखानो नंदोंमोन आङो आच्छा दे बिदिबालाय फंबाय दा फैदो होमबा आं थांग्रोनोसै दे जागोन दे आदा थाब फैबानो जाबाय बिदिबा जुरियाय आं मिथिखागौ नों लोरबां नङा होननानै नाथाय अब्लाबो दिनै नोंनि संसारखौ बासायनो हायासै आं आइ नोंनि दुखुखौ माबोरै नायना थानो हाबावनो आइ आं माब्लाबाबो सानाखैमोन आइजुरि नोंनि संसारादि लामा ससेयाव बेबायदि आस'खान्दा जागोन होननानै आयंजुरि हा बाथ्रायालाय सैथोमार ना दे जुरि नोंबो बुंना लाखादो थार बाथ्राखौनो नंगौबा नंगौ नङाबा नङा नंगौब्रा नंगौ आंनि हिनजावा बे सिमांजों फन रायलायबाय थायो दे अब्ला जोङो हौवानिफ्रायबो हिनजावनिफ्रायबो मोजाङैनो खोनासंना लाग्रोनि सैथो बाथ्राखौ आंहाथ' हले बुंनांगौ जेबो बाथ्रा गैलालै फाथैलाय बिसिनांगौ बास जुरि आयं नोंबो फाथैलाय बिसिनो राजि दंना आंनिफ्रायबो राजि फाथैलाय बिसिनो थाखाय आयु हा हौवानाबो सोरबा गोसथोनाय दंखायो नामासै दंखायोबा लिंहरखादो बेखौबो ओइ मा गोसथोनायब्रा आंना गोसथोनाय हिनजाव गैला
मा लांखायावनो हाबा जालायलांबाय मालाय दानि जुगावबाथाय हाबा जाखांनायबाबो गोसथोनाय थायो नै ओमफ्राय जुरि हा नोंनाबो जाद्रायासै नङाना हा हाबा जाखांनानैलाय मानोथो फन रायलायबावनांगौ जाखो गुबुन हौवाजों औ हा फिसाय थाखानानैलाय मानोथो रायलायनांगौ जाखो माथो रायलायनांगौ नों मालाय बे हौवायाबो एसेबो लाजियासै नामाहाय हाबा जाखांनाय हिनजावनोनो फन हरलाबाय थानो बिदि हरनाङाना मालाय हाबा जानाय हिनजावनो बिदिबालाय सोर फिसायाथो रागा जोंना जानो माखौथ' होनखोब्रा आंलाय दे जाबायबा फाथैलाय बिसिनोसै आंनो बे हिनजावखौ नांला बास जोब्बाय बावनो मिथिङा नै रायजोफोर आंनि फिसालाखौल' दाय होबा जायाहाय आरो जुरियालाय गोदो आंनि बिहामजो जाफ्रामखानायसोमोन दा लागाव माथोलाय हाबाब हा मा बुंनो सानदोंहाय नोङो नोंसालायाथ' मिथिखायोमोन नङाना आंनि फिसाजोआ हाबा जाखाबाय होननानै बिदिबालाय मानोथो फन हरबाय थानांगौ बेहा मालाय रायलायग्राया रायलायामोनबा आंनि फिसालाया हरगौमोन नामा अब्लाबोथ' नोंसालाया एसे बुजिनांगौमोन नङाना आंनि बिहामजोनलाय हामानोथो हरबाय थायो बेहा मालाय दायो दाया जानायखाय आंनि फिसालाखौसो बयबो हमजोबनो नागिरदों दाया नोंसालानिल' नङा आंनि बिहामजोनिबो दङ दंनाया औ मानियो आंबो आंनि फिसाजोनिबो एसे दाय दङ बेहाबो रायलायनाङामोन बेफोरबायदि अब्लालाय माथो आंनि फिसालाखौल'लाय बुजायनानै मा जानो नोंसा फिसाजोखौ बुजायनांगौमोन बिहामजोखौ बुजायनांगौमोन बाथ्राया आंनि फिसालाखौल' बुंबा जाया मिथिदोंना रायजो राजाफोर र' गावजों गाव जेबो दावराव दावसि जालायनाङा दायाथ' जायाखै नङा जादोंआनो औ आंनि मथेबाथ' हिनजावनिबो दाय दङ हौवानिबो दाय दङ हिनजाव सानैनिबो दङ दाया जुरि आयं नोंबो एसे बुंनाय सोरांनि बुंनायल'बाथ' जानाय नङा मा सोरां होननाया गासैबो सैथो माना आयं नंखायखौलाय मानो बुंनो सैथो बे बाथ्राया सैथोदि आं सिमांजों रायलायो नाथाय रायलायदोंब्लाबो सिगांनि बायदि आरो जेबो गैला जाखागोन माखौबा अब्लाबोथ'हाय नोंनि बे रायलायनायाथ' मोजां जायासै नङाना सोरां बाबु बे जुरि आयंआबो गावनि गोरोन्थिखौ मानिना लाखाबाय जेराव अब्लाबो बेखिनि बाथ्रायाव फाथैलायसिम लांनाया मोजां जानाय नङा नामा एसे सानबावनाया मोजां जागोन नामा मानसि जानानै जिउआव खनसे खननैया गोरोन्थि जाफ्लांखायो बोरैबा मा सानला सानलिलाय आरोबाव बुंखाबायना आं फाथैलाय बिसिनांगौ मानो बिसिनांगौ आरो मानो सानो देनाय आं मानो सानो बिदि होनना आरो उनाव आंनि हिनजावा गावनि गोसोनायजों थांफिनबा सोर लागोन बिनि दायखौ नै आबा बे खनसेखौ निमाहा होदो जुरि बिहामजोखौ आरो फाथैलायखौ दा बिसिसै बाथ्रायाथ' नंनाया नंगौहाय हा जुदि बिदिनो सिरि थानानै हिनजावना गोसथोनाय दंखायोबालाय गाबोन थांफिनबा सोर जागोन बिनि दायनिगिरिया हाबाब आंनि फिसाया बिदि नङाहाय मा दानि जुगाव बिसासबो गैयाहाय रायजो राजाफोर बे खेबसेखौ आंथ' आंनि बिहामजोखौ निमाहा होनो राजि आंथ' राजि गैयाना आरो आयै एसेबांथ' बिहामजो लांफिननो लुगैदोंबा आदान लांनो हाया नामा सासेया मा होननाय जादोंलै बेलाय सोरां आं थाखानानै मारै बिदि जानो हानांगौ देनाय सोरां बाबु मा होनखो नोङो माथो बेलाय आंखौ बुंबाय थायो मालै सोरां बुंनानै जेबो मोनथारासै नोङो सोदोबखौ नागिरना मोनासै आरोथ' बेल' नङा रायजो राजाफोर आंनि हिनजावा आंखौ फिसाय साना बेखायनोथ' आंजों दासिमबो जेबो सोमोन्दो गैया बेसो होमबा गोसो थोनाय थाखाबाय नालाय हा बेखायनोथ' सोमोन्दो गैया जानांगौ औ हाजुरि मानोथो बिदि बेखायनो साबसिन मोजां फाथैलाय बिसिनायानो दे होमबा सोरां नोंनि साननाय बायदिनो जाथोंसै खोथाखौलाय मानोथो एसेबांथो लांबाय थाबावनो आंनि फिसाया जेरैबायदि लुबैदों जेरैबायदि सानदों बिदिनो जाथोंसै रायजो राजाफोर आरो सिमांजों आंहा दा जेबो बिदि सोमोन्दो गैला गोदोसो दङमोन जा दङमोन दे गोरोन्थि जादोंबालाय मानिबाय आङो आंहा गोरोन्थि जादों होननानै दे बिदिबालाय गावसोर सानैबो जयै थानो गोसोआनो गैलाबालाय फाथैलाय बिसिखांनायनि उनाव नोंसोर सानैजों जेबो सोमोन्दो थानाय नंला दिनैनिफ्राय दे होमबा ना सल'बाथाया जोब्बायबालाय बिसिला मा होनबा थांसै आं दे बिदिबा नोंसोर सानैजों बिसि फिसाय थानो गोसोआनो गैलाबालाय दे आइजुरि फाथैलायखौनो बिसिखादो दे आबा सोरां नों जुदि मानिलानोबालाय बिसिदो होमबालाय फाथैलायखौनो दे होमबा ना जुरि जागोन दे सोरां हाबा जाखांबा गोसोफोरा माबायदि मोनो बेखौथ' मिथिबाय नालाय एबार फाथैलाय बिसिनांबो नायनायसै माबायदि मोनो गोसोफोरा जानला मानला बुंनायखौनो गारबावाथ' बियो आइ सना फाथैलाय बिसिनोसै आं आयै जि जादोला जाथोंसै फाथैलायखौनो स्राय बिसिहरनोसै आङो बिदिबा रायजो राजा नोंथांमोन आं सोरां दिनै आंनि हिनजाव आरोना आंनि हिनजाव जुलिजों फाथैलाय बिसिनोसै आं जुरि
दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव आंनि फिसाय सोरांजों फाथैलाय बिसिनोसै आं। फाथैया मोजां बिसि। दे आरो सोरां, नोंहा नोंनिखौ गोसो हो। रेडि ना? 1 2 3 जुलिलाय मादै बैयाव नोंसिनि आदैया जुलि नोंसिनि आफाया थैबाय बैयाव आदैया गावखौनो गाव बैयाव आफाया थैबाय। आफाया थैबाय। गासिबो आंनि थाखायनो जाजोब्बाय। गावखौनो गाव माब्लाबाबो निमाहा होनो हानाय नंला आं। निमाहा? बे फाथैलायनि थाखायनो दिनै आफाया बिदि जाबाय। न' सोरां, बिसिबाय जुरिया फाथैलायखौ। बेखौनो लुबैदोंमोन ना नोङो? हा?